सायबाय नैबे बिथाङा मा गोदौबाय मोनजासिगोनानो जों दंफैयो दा ग्रीन हिमालयाव पिकनिक जानो फैदों जोङो जरनायावहाय ग्रीन हिमालय जरनायावहाय बेनो मैगं बायदिसिना लेबगासिनो बेदर गैया मिरामिससो जोंहा बेदर मोनजाया दिनै मिरामिसजोंनो जासिगोन आरो दिनै मा गोदौबाय मोनजासिगोनानो मिरामिसजोंनो इन्जय खालामसै जों दिनै ओंखामा मोनबायानो साब्रैल' नालाय बारा बुरजा सङासै ओंख्रि संसिगोनलाय होबाय सामब्रामखौ होनाया होबाय बानलु लागावना हो ना गोरानजों लागायनोसै फुलकबिजों लागायनोसै मासे जानाय नायनोसैलै मोनबाय बाला गोखा जालाजोबगोनबो मोनजोब्बायानो बरियानो खांखांला गैला लागायबाय खाना जाफैग्राफ्राबो साब्रैल'थारलै सानैयाव बहा बेरायहैलायबाय लागाव सारायसो खाबायलै दैखौ होदो खामानियाव हो गोदौबाय ओंख्रिया गोदौबाय